जोबोद मोजां जोंथ' आसा खालामदों दरं उदालगुरि समस्तिनि सिङाव थानाय 17टा एमएलए समस्ति बेनि गेजेराव गोदानै दाजानाय भेरगाव समस्तिनिफ्रायनो बांसिन भट मोनगोन। बेयाव गासै 1,60,000 भट दङ बाहाय। बेनि मादाव जोङो 80-90 रोजानि भटखौ जोङो मोनगोन होननानै जों मिजिंथिनाय जादों। मानो होगोन जेनेबा मानो मोनथावना? मोनथावनाया बेनो भारत सरकारनि जि आसनि, अखम सरकारनि जि आसनि आरो जोंनि बिटिआर सरकारनि जिफोर आसनि, बे आसनिफोरखौ रायजो राजाया थोंजोङै मोनदों। रायजो राजाया गोजोनदों जोंनि खामानि मावनायखौ। आरो दिनै एनडिएनि बिजाथि दिलीप शइकिया बिथांजों मोननै सरकारा दंखायो, बिटिआर सरकार आरो आसाम सरकार। आरो दिनै नैबे भेरगाव समस्तियाव आसामनि बिधान सभानि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिनि समस्ति, आंनि समस्ति, जोंहा एमसिएलए भुपेन्द्र बर'नि समस्ति आरो ननाय सेरफांनि इएम जोंहा सन्जीब कान्तिनि समस्ति। दा बेबायदिनो भेरगाव बिधानसभा समस्तियाव गासैबो इउपिपिएल आरो बिजेपिनि बिटिसिनि समस्ति आरो लोगोसे जोंहा आसाम आयेन आफादनिबो बुंथिगिरिनि बे समस्ति। दा बेखायनो बे समस्तियाव बिपिएफनि जेबो हल गैया, बिथांमोननि सासेबो भिसिडिसि चेयारमेनबो गैया, मेम्बारबो गैया आरो बिथांमोननि गोबां बिपिएफनि सोद्रोमायानो इयुनखौ नुनानै इउपिपिएल आरो बिजेपियाव गोबाङानो जइन जानानै थाहैबाय। सेल्फ हेल्प ग्रुपनि माखासेफोर दङ, माने बिपिएफआवबो दङ, दा बिथांमोनाबो भट होगोन? बिथांमोनाबो भट होनो थाखाय थियारि। मानो होननानै बुङोब्ला सेल्फ हेल्प ग्रुपखौ दिनै सेन्ट्रेलनि जिफोर आसनि आरो जोंनि बिटिआर सरकारनि जि माइनाव सोरां बिथांखि जोङो दोलो हान्जाजों नायाखै, जायफोरा मोननांगौ बिसोरनोनो होदों। दा बे हिसाबै सेल्फ हेल्प ग्रुपनि माखासे सोद्रोमाफोरा थांनाय समफोराव बिपिएफनो भट होदोंमोन, नाथाय बिथांमोना बिपिएफनि मेम्बार नङा। दिनै बिथांमोना जाय सरकारनिफ्राय आसनिखौ मोनदों, जाय सरकारा बिथांमोननो मददथि होदों, बे सरकारखौनो बिथांमोना सापर्ट खालामनो नागिरदों। आरो बेखायनो सेल्फ हेल्प ग्रुपनि जेसेबांखिनि बिपिएफआवनो थाया मानो, कंग्रेसावनो थाया मानो, बिथांमोना नैबे दरं उदालगुरिनि बिजाथि दिलीप शइकियानो बिजेपिनि सावगारि फामि बिबारावनो भट होनो थाखाय थियारि जानानै दं। गोजोनथाव खौरां! नोंथाङा नोंथांनि गला एबा अफिस फसंथानफोरखौ जोंख्लाब-माख्लाब साजायनो गोसो गैया नामा? नोंथांनि गलाफोरखौ बायदि बायदि रोखोमनि जोंख्लाब-माख्लाब खालामनानै साजायनो थाखाय क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों बायदि बायदि रोखोमनि आर्ट डिजाइन। क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों नोंथांनि गलाखौ जोंख्लाब-माख्लाब खालामनो गोबां रोखोमनि आर्ट डिजाइन। बेफोर आर्ट डिजाइनफोरनि गेजेराव दं 3D साइनबोर्ड, 2D साइनबोर्ड, आर्क्राइलिक ट्रफी, एसिपि पेनेल, नेम प्लेटार्स, रेट्र', रिफ्लेक्टिभ साइनबोर्ड, नियन साइनबोर्डफोरनि आर्ट डिजाइनफोरखौ नोंथाङा चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलानिफ्राय मोनफुंनो हागोन। बेनि अनगायैबो इनग्रेविं सार्भिस, आर्क्राइलिक लेटार काटिं, एमडिएफ जालि काटिं, लग', ग्राफिक्स डिजाइन आरो कास्टमाइज गिफ्ट आइटेम्सफोरखौ नोंथांमोननि गलानि थाखाय चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों आर्ट डिजाइन। गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा नैबे 9706125636 6900981649 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।